खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफो पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायबावबाय। सानफ्रामबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैलायबाय। दिनै 15 आगस्ट 2026 आरो दिनै सनिबार। बे गोथार सनिबारा न्यायनि इसोर आरो कार्मिक फिथाइ होग्रा शनि देबनो बावनाय जायो। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिग्रोना लादिनि। थार उदांस्रिया जाबाय जेराव जों जोंनि मावनायफोरनि सायाव सैथो। शनि देबआ अरायबो न्याय, सैथो आरो खस्थ'नि लामायाव थांग्राफोरखौ हेफाजाब होयो। हादर आरो सुबुं मोन्नैनिबो थार जौगानाया हादोर अनफावरि आरो मोजां हाबाफोरनिफ्राय फैयो। कर्मनि फिथाइ होग्रानि सायाव गोसो हो आरो गावनि साननि जागायनायखौ हादोर अनफावरिनि गोहोजों खालाम। आबुं गोसो गुदुंजों कमेन्ट बक्सआव जय हिन्द आरो जय शनि देब लिरनो दाबाव। मेष राशि। बे सनिबारा नोंथांनि दैदेननाय रोंगौथि आरो थिरांथा लानायनि गोख्रैथिखौ मोनसे आत्मपूर्ण थुलुंगा होगोन। नोंथांनि स्मार्ट एप्रोचनि थाखाय खामानियाव थालांनाय जेथोगोनां मावथांखिफोरा दिनै जाफुंसारै जाफुंगोन। फालांगियारि बाहागोदारियाव मोनसे गोदान फर्दसि गोरोबथा जानो हागौ, जाय थाबैनो गोबां राङारि मुलाम्फा लाबोनायनि सम्भावना दङ। नोंथाङा सोरखार एबा खुंथायारि आयदाफोरनि सायाव मोजां खौरां मोनगोन। न'आव मोनसे रंजालु आरो उदांस्रि साननि आबहावा थागोन, जेराव नखरनि गासैबो सोद्रोमाफोरा जयै सम हगारगोन। सावस्रिनि हेफाजाबै साना जोबोद गोजोन आरो गोहोजों बुंफबनाय जागोन। खाफालगोनां अनजिमाया 8, खाफालगोनां गाबआ गोथां आरो खाफालगोनां दिगआ सोनाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि प्रेक्टिकेल सानस्रि आरो गोजोन आखुआ नोंथांखौ खामानियाव मोनसे जुनिया सिनायथि होगोन। हा, सम्पथि आरो अट'मबाइल आरो लुनायजों सोमोन्दो थानाय फालांगिरिफोरा मोनसे गिदिर आरो मुलाम्फा गोनां सौदा मोननो हागौ। नोंथांनि राङारि बिथिंखौ गोख्रों खालामनो थाखाय बानायनाय बाजेट बिथांखिया जाफुंसार जागोन आरो गोजाम दाहारफोरखौ सुख'नायनि लामाया गेवगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन आरो नखरारि फोरबो एबा फालिथायनि सानथांखिफोरा महर लानो हागौ। मोनाबिलियाव धोरोमारि एबा हारिमुआरि खामानिफोराव बाहागो लायोब्ला नोंथांनि गोसोआ गोजोन थागोन। गावनि आदाराव समानथि लाखि आरो गोबां दै लों। खाफालगोनां अनजिमाया 6, खाफालगोनां गाबआ गोजा गाब आरो खाफालगोनां दिगआ खोला सानजा। मिथुन राशि। दिनै नोंथांनि आरो बिजिरनायनि रोंग'थिया थिखिनियाव थागोन। मेडिया, कन्टेन्ट सोरजिनाय, आईटी आरो आयेनारि बोसोनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गोदान माइल खुन्थिया गायसननायनि सान जागोन। लोगोफोरजों हानजायारि हाबा मावनाया गोबां जाफुंसारनाय लाबोगोन। स्टक हाथाइ एबा गोलाव समनि राङारि रां थिसननायजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरनि थाखाय रोंग'साफोरनि सुबुरुन लानाया मुलाम्फा गोनां जागोन। लोगोफोरनि हेफाजाबजों जायखिजाया थाबथानाय खामानिफोरा गोख्रैथि मोनगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआ बांसिन खाथि सोमोन्दोखौ नुनो मोनगोन आरो नोंथाङा नोंथांनि लोगोरिजों दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। गोसोआरि सावस्रिया साबसिन जागोन। खाफालगोनां अनजिमाया 5, खाफालगोनां गाबआ गोथां आरो खाफालगोनां दिगआ साहा। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि जिउआव मोजां गोहो आरो गोदान मिजिंफोर लानानै फैगोन। खामानि थिलिआव नोंथाङा नोंथांनि बोसोनफोरखौ गोनांथि होनानै नोंथांनि गोजौ मावख'गिरिफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन। हा आरो सम्पथिजों सोमोन्दो थानाय उनमोनथाय मोननाय दावराव-दावसिफोरखौ सावरायनायनि गेजेरजों अरायनि थाखाय सुस्रांनो हायो। फालांगियारि लेनदेनाव गोरोंथि लाखि मानोना बेयो हाथायाव नोंथांनि मान थाखोखौ गोख्रों खालामगोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों लोगोसे मोनसे समाजारि एबा हादोर अनफावरि हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। गोनांथि जानाय सोरखौबा हेफाजाब होनाया शनि इसोरनि बोर मोननाया गाहाम जागोन। सावस्रिया एभारेजनि थाखाय मोजां जागोन, नाथाय थेवब्लाबो गावनि सानफ्रोमबोनि रुटिनखौ आब्रुथि गोनां लाखि। खाफालगोनां अनजिमाया 2, खाफालगोनां गाबआ मारुन गाब आरो खाफालगोनां दिगआ सा सोनाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोख्रै थिरांथा लानो हानाय गोहो आरो गोरोंथिया नोंथांखौ जाफुंसारनायनि थिखिनियाव लांगोन। खुंथाय सामलायनाय आरो सुबुरुनथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मान आरो गोदान बिबानफोर मोननो हागौ। फालांगि फेहेरनायनि थाखाय गुबुन हादोरारि कम्पानि एबा गोदान मक्केलफोरजों सावरायनाया मोजां लामाजों दावगागोन। नखरनि सोद्रोमाफोरजों सोमोन्दोआ गोथौसिन जागोन आरो नोंथाङा गावनि गथ'फोरनि जाफुंसारनायनि सायाव गोग्गानाय मोनगोन। नोंसोरनि जिउआव गावजों गाव फोथायनाय आरो मोजां मोननाया गोख्रोंसिन जागोन। नोंथांनि सावस्रिया जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा गासै सानावनो गोहोजों बुंफबनाय मोनगोन। खाफालगोनां अनजिमाया 1, खाफालगोनां गाबआ कमला गाब आरो खाफालगोनां दिगआ सानजा। कन्या राशि। बे सनिबारखालि नोंथांनि गोख्रों मेगन आरो आब्रुथि गोनां खामानि मावनायनि रोखोमा फालांगि आरो साख्रि मोन्नैयावबो साबसिन फिथाय होगोन। एकाउन्ट अडिटिं, रिसार्च आरो डाटा एनालाइसिसजों लोब्बा थानाय रोंग'साफोरनि थाखाय बेयो मोनसे मुलाम्फा गोनां सान। नोंथाङा माखासे गोजाम होनो
आं रांखौ मोनफिननायजों नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव हरखाब दावगानायखौ नुनो हागौ। बादायारि आनजादनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरा गाव गावनि नाजानाय बादियै फिथाइखौ मिजिंथिनो हायो। नखराव गावजों गाव गोरोबलायनाया आबहावाखौ गोजोन लाखिगोन। सावस्रिनि नोजोरजों नायोब्ला मोनसे समानथि आदार लाखि आरो गावनि सानफ्रोमबोनि रुटिनआव रेगुलार य'गाखौ लाफा। खाफालगोनां अनजिमाया स्नि, खाफालगोनां गाबआ गोथां आरो खाफालगोनां दिगा सा सानजा। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि जिउआव गोदान खाबु, रांखान्थियारि मुलाम्फा आरो मान सन्मान लानानै फैदों। फेशन, इन्टियारिं, हारिमु आरो बिलासितानि बेसादफोरनि फालांगिरिफोरा गिदिर अर्डार मोनगोन। मावख'आव लोगोफोरा हेफाजाब होगोन। जेथो गोनां मावथांखिफोरखौ थि समनि गेजेरावनो फोजोबनायाव मदद होगोन। नोंथाङा गोदान फोनांजाब बानायगोन जाय इयुनाव नोंथांनि जिउ राहानि थाखाय माइल खुन्थिया जानो हागौ। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोदै थागोन आरो नोंथाङा नोंथांनि लोगोफोरनिफ्राय मोनसे मोजां सारप्राइज मोननो हागौ। गोसोआरि गोजोननि थाखाय मोनाबिलि हारसिं हगारनाय एबा ध्यान खालामनाया मुलाम्फा जागोन। खाफालगोनां अनजिमाया 4, खाफालगोनां गाबआ फान्थाव गाब, खाफालगोनां दिगा खोला सोनाब। वृश्चिक राशि। नोंथांनि आखा-फाखा, सिफायनो हायै थिरांथा आरो नोजोरारि सानस्रिया नोंथांखौ दिनै नोंथांनि बादायगिरिफोरनिफ्राय जोबोद सिगां लाखिगोन। इन्जिनियारिं, कनस्ट्राक्सन, फार्मा आरो दिहुनथाय खोन्दोआव खामानि मावग्रा सुबुंफोरा रुजुजायै रांखान्थियारि मुलाम्फाखौ नुनो मोनगोन। नोंथांनि गोदानथि सानस्रि आरो खामानियाव बाउसोमनायखौ मावख'नि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा जोबोद बाख्नायगोन। न'आव गोजाम गोरोन्थि बुजिलायनाया जोबगोन आरो नखरनि खौसेथिया बांगोन। नोंथांनि सावस्रिया मोजां थासारियाव थागोन, जायजों नोंथाङा मोनफ्रोमबो खामानिखौ आबुं गोहोजों मावफुंनो हागोन। खाफालगोनां अनजिमाया 9, खाफालगोनां गाबआ गोजा, खाफालगोनां दिगा खोला। धनु राशि। दिनै नोंथांनि नोजोरा गियान आरजिनाय, गोलाव समनि बिथांखि लानाय आरो रांखान्थियारि दिदोमथि मोननायाव थागोन। सोलोंथाय, आयेन, बेंकिं आरो बोसोन होनाय सिबिथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मान सन्मानखौ गोबां बांहोनाय नुनो मोनगोन। आयनि गोदान फुंखा जौगानाया नोंथांनि दोनथुमनायखौ गोख्रों खालामगोन। धोरोमारि आरो हादरनां गोनांथार हाबाफारियाव बाहागो लायोब्ला नोंथांनि समाजारि बेंखनखौ फेहेरगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथांनि सावस्रिया जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा देहायारि गोहोगोरा थागोन। खाफालगोनां अनजिमाया 3, खाफालगोनां गाबआ गोमो आरो खाफालगोनां दिगा सा सानजा। मकर राशि। नोंथांनि राशि बिगोमा शनि इसोरनि मोजां गोहोमआ दिनै नोंथांनि जिउ राहायाव दिदोमथि आरो गिदिर जाफुंसारनाय लाबोगोन। कर्परेट सेक्टराव खामानि मावग्रा सुबुंफोरा गाव लुबैनाय बायदि प्रम'शन मोननो हागौ एबा बिसोरनो गोनां बिबान होनाय जानो हागौ। हा-हुनि सम्पथि, गारि मटर एबा गोलाव समनि रां थिसननायजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद साबजाथाव। नोंथाङा गावनि जिउनि लोगोरिनिफ्राय मोनफ्रोमबो आगानावनो गोख्रों मदद मोनगोन। नोंथांनि गोसोखौ गोजौ लाखिगोन। नोंथांनि सावस्रिया जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा जायखिजाया गोजाम देहायारि जेंनाफोरनिफ्राय रेहाय मोननो हागोन। खाफालगोनां अनजिमाया 10, खाफालगोनां गाबआ ब्लु गाब आरो खाफालगोनां दिगा खोला सानजा। कुम्भ राशि। नोंथांनि बायजोआव साननो हानाय गोहो आरो गोदान बिरोंदामिननि फारसे गोसो होनाया दिनै फालांगियारि मुलुगाव गोदान लामा बेखेवगोन। आईटी, सफ्टवेयार, डिजिटेल मार्केटिं आरो स्टार्टआपजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय गोबां राङारि मुलाम्फा जानायनि गोबां खाबु दं। नेटवर्किंआ नोंथांखौ गोदान गोहोम गोनां सुबुंफोरजों सरजाबनायाव मदद होगोन। लोगोफोर आरो नखरजों मोनाबिलिनि समा मिनिनाय, रंजानाय आरो रंजानायनि गेजेरजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा देहायारि फिट आरो एनार्जेटिक मोनगोन। खाफालगोनां अनजिमाया 11, खाफालगोनां गाबआ सना गाब आरो खाफालगोनां दिगा सोनाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोसोआरि गोजोन, अटामिक दावगानाय आरो फालांगियारि जौगानायनिबो फारसे समान महरै थागोन। बाहागोदारि फालांगियाव पारदर्शी महरै खामानि मावनाया सानस्लाबै राङारि मुलाम्फा लाबोगोन। समाज अनसाय आरो दान होनाय हाबाफोराव बाहागो लायोब्ला नोंथांनि समाजारि थाखोआ बांगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन, जायनि थाखाय नखरनि आबहावाया गोजोन आरो खुसि जागोन। सावस्रिनि नोजोरजों नायोब्ला दिनैनि साना गोहोगोरा आरो साबसिन जागोन। खाफालगोनां अनजिमाया 12, खाफालगोनां गाबआ बेसर गाब आरो खाफालगोनां दिगा साहा। अब्ला लोगोफोर, बेयो जाबाय दिनै 15 आगस्त खालारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायबा बेखौ लाइक खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै हिन्द आरो जै शनि देव लिरनो दाबाव। कर्मनि बान्थाया नोंथांनि जिउखौ जाफुंसारनाय आरो गोजोननायजों आबुं खालामगोन। गाबोन लोगो हमगोन मोनसे गोदान राशिफल लानानै। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। जै हिन्द, जै भारत आरो जै शनि देव। नोंथांनि साना मोजां जाथों।